बिसोर आजिथ' जाबा नरबो ना আজি নৰবো আৰু বাবা বাবা ইচ্ছা টাইম হৈছে না हेल' एभ्रिबडि खुलुमबाय आरो बरायबाय गासिखौबो दिनै बे गोदान भिडिअ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं बे सानसेया जोबोद अखा हागासिनो ओंखारनो मोनाखै बाहेराव ओमफ्राय नै दिनै सान्दुङा एसे दुंदो दाबावैसो बेलासियावसो ओमफ्राय बे समावनो आं ओरैनो एसे लोगोफोरजों जायगा बेरायनो थाखाय थांनो नागिरदों नुखोन्दा जायगाफोरखौनो ओरैनो एसे बेरायना फैनोसै ओमफ्राय बेयावनो आं बे दिनैनि ब्लगखौबो खालामलांनोसै होननानै आगान सुरबाय आरोना दा आङो दङ लोगो लानि न'नि लामायाव दा आं बेखौ नेगासिनो फैथ'वाखै दाबो इयो दा जों थांगोन माने दैजिमायाव जों सानदों थांनो दैजिमायाव ओमफ्राय गारियावबो बारा थाव गैया माने स्कुटियाव बारा थाव गैया दा दखानफ्रा खुलिना खुलियाथाय लामाफ्राव मोनलांबा मोजां जागौमोन नङाबाथ' दिगदार जानो हागौ दिनै एसे बेलेग लामाखै फैदों एसे हाग्रा बारि ओमफ्राय हाग्रा थानायखाय एसे माबा जादों फिस्ला जादों आरो हाब्रु जादों अखा हानायजों लोगोसे माने अखा हानायखाय दा ओजान थांसै थांनाय नायनोसै आं थांफेराखै ओजा बाइकखौ जोङो बैयाव दोनबाय बैयाव पार्क खालामबाय ओमफ्राय जों दा थाबायना थांसै लामाया आं माने ओजा फैफेराखैमोन ओमफ्राय आरो बै गोजौखै वाटारफल दंनो खिन्थु आं थांफेराखै आरो भुटाननि आर्मिफोराबो एसे डिस्टार्ब होयोना माने गावसोरनि बर्डार बारना थांनांगौ जायो नालाय बिसोर माने एसे माबाया थांनो होआ दा थाबायना थांगासिनो दं दैनि स्राय स्राय सोदोबखौ मोजाङैनो बरिया खोनागासिनो जेबो आर्टिफिसियेल साउन्ड गैया सानदोंमोन खिन्थु ट्रेक्टरा ओंखारलांफैनानै आर्टिफिसियेल साउन्ड ओंखारहोबाय नैबेयाव बरिया दुगैनो मोजां जादों जायगाया ओमफ्राय दंफांबो दंबाय नै सानस्रि एक्सुवेलि दैया अखा हानायनि थाखाय एसे गुबुंले जादों जानाया अब्लाबो मोजाङानो खिन्थु अखा जेनेबा हानानै साननैसो बा सानसे थानानै क्लियार जायो दैया दा जोङो थांगासिनो दं गोजौ फारसे ओमफ्राय ट्रेक्टरफोर दं गोबांनो ओमफ्राय दिखांगासिनो ओइजाबो दं मानसिफोर दं थिखांग्राफोरा एकदम बे ससेयाव गोबां जर दं दैया गोबां जर आरो नै दैया डाइरेक्ट ओरै फैनानै नांफैबाय दं हायाव बियो एरख'लांगोन इयो बेबायदि जाबाय थाबा ट्रेक्टरा नांथारदों बेयाव एकदम गुदियाव जोङो सहैथारसिगोन माने भुटान हाजोनि गुदियाव हिमालय हाजोनि गुदियाव एकदम खर' दैजिमानि खर' जायखौ बुङो जों
एक्चुअलि आं खोनादोंमोन मोनसे वाटारफलबो दं होननानै खिन्थु बियो गोजान जागोन खोनालै मा सिखिरि बियो बा गिथाव बाथावथारसों मैसोफोरा नै गोबां दं इयाव सोर फैदोंबा आंबो मिथियाखै औ इयाव थाफैयो मानसिफोरा बेयाव दं गोबां मैसो खोंगुर ए मैसोआ बबेनि बुंलाय बिसोरो गुमोलै नै नै गुमोब्रा बिसोरो माने मालिका पाठसालानिसो होनदों मालिका पाठसालानि बिसोर माने मैसोनि मालिका ओमफ्राय बिसोरखौ इयाव गुमनो हरबाय बिदि खोमा दैजिमायाव मैसो दिनैसो मिथिबाय आं दा जोङो बहा थांगोन गोजौ थांबावनो ससे वाटारफल थांनाय जालालै दिनै मोनागोन गिनांगोलै वाटारफल थांनाय जाबाय लामायाव नुना गावबागाव मालाय क्वार्टार दंखायो क्वार्टार गावबागाव रुम ओइनो ओइनो এনেকে না ভূটান আৰ্মি আহে নেকি SSB আজিতো যাবা নোৱাৰিব না আজি নৰব আৰু বাবা গাবা এতিয়া টাইম হৈছে না किउट किउट मैसो फिसा एकदम खर'आव फैबाय जोङो दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आं बे जा खर'खै लोगोसे मैसो दं होननानैबो आं दिनैसो मिथिबाय बे दैजिमानि खर'आव जों दा भुटानखौनो मोनसिगोन होनना आंनिबा नै जाय मैदेरनि खि मैदेरबो फैयो जों दा न' फारसे थांगासिनो ओमफ्राय सानाबो हाबखाबाय दा बेनिखायनो बे दिननि बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनो सानबाय जों दिनै बिराद गोलाव थाबायबाय 3 किल'मिटार 4 किल'मिटार जाबाय जानांगौ गारि दोननाय जायगानिफ्राय गोजौसिम दा दिननि बे भिडिअ बेखिनियावनोसै मार दै सेब सेब गांगासिनो आंखो खिन्थु दै लोंनो थाखाय दै गैया जोंनि आखायाव आरो बे दैखौ नुबाथाय मार दै लोंनो लुबैदों खिन्थु लोंनो हायाना माने लोंनो हायो लोंबालाय गोसो जाबाय खिन्थु दा नै ससे थांबानो मोनहैसिगोन नालाय लोङाखै हाजोफोराव थाहैनायबाथाय लोंनो हागौ